दिनैनि बे गोथार समाव गासै 8टा टीमनि गेजेराव बोलुर बादायलायनाय बा भलिबल बादायलायनाय जादोंमोन आरो खूब सुंदरभावे बे खेला जोबनानै थांबाय। मानो होननानै बुङोब्ला डे नाइट खेला जागासिनो दं। नार्जारि फार्मा बाव स्पन्सर खालामदों आरो अनजालु क्लाब जियागुरि बिथांमोना बिराद मोजां बानजायदों आरो बिथांमोननि बेबस्थाया ओरैबायदि मोजांमोन जे खूब बेबस्थित आरोखि बिथांमोननि जे बानजायनायाव जे खेलाया जादों आं मोजां मोनदों आरो नार्जारि फार्मा जे स्पन्सर खालामनानै गोजोननाय फैदों आरो बेवहाय जे गेलेनाय जेसेबां मानि गथ'फोर इसेबां मोजां टेलेन्ट गथ'फोर ओंखारदों आरो दा दिनैनि बे थारिखआव जोंना जियागुरि गामिनि जे टीम बिथांमोना रानार्स आप मोननो हादों लोगोसे सेन्ट्रि जराया बाव देरहासार जानो हाबाय आरो बिथांमोननि देरहासार जानायाव गासैबो जोंनि बे खाथि खालानि गामिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों आरो बेबायदि खेलाखौ बिथांमोना आरो बुंबावदों उननि समाव आरो लाबावनांगौ। आं आसा खालामदों फैगौ समाव बेबायदि खेलाखौ जोङो बे जमदुवार बा सराइबिल ओनसोलाव लाबोनानै आरोबाव जोंनि गथ'साफोरखौ बा जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ आरोबाव साहस बा उत्साह होनो थाखाय आङो आग्रहि आरो जाना दंबावो। दिनैसिम मोनबेसे खेला खुंफुंखो आरो बेसेबां खुंफुंनायनि थांखि दं? दिनैसिम जोंहा 3 जायगायाव थांबाय। मोनसे थांबाय जोंना बालागाव गेलेखांबाय आरो बलमजरा जोंहा जाखांबाय। दिनै जोंहा जियागुरियाव जोंहा जानानै थांबाय। गाबोन जोंहा लालपुराव दङ। बिनि उनाव जोंहा दंबावो टंगियायाव। दा बे गासैबो खेलाखौनो मोजाङै सालायलांनो थाखाय जाहाथे आंनो इसोरा बोर हरबावदों बेखौ आं इसोरनि सायाव बोर बिदों जाहाथे आरो समाजा बा पाब्लिकआबो जोंनि बे खेलाखौ नायनानै आरोबाव जाहाथे रंजाखांनाय मोनथों आरो बे गासैबो बुंखानाय नामफोराव जे खेला जागोन बाव लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोंनि गासैबो रायजो राजा फैनानै जोंखौ सहाय सहजुगिता खालामो।